स्निथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बहरमपुर ओनसोलनि रंजालि बैसागु आफाद बेखौ बिथांमोना साननैनि हाबाफारि 12 आरो 15 एप्रिल 2022 एबा 30 सैत्र आरो 1 बैसाग बेखौ फालिदों। दिनै बिथांमोना जोबथा सान आरो बे समावहाय जोबोद समायना रमायना जेरैखि बैसागु सिख्ला मोसानाय आरो लोगोसे बेवहाय माने हानजा मोसानाय बिथांमोना बेखौ दिनै खालामदों। आरो बे हाबाफारिया जिहेतु जों बयबो मिथिगौ बे बहरमपुरा मोनसे समाव जोबोद गोब्राब थासारिजों थांनानै बिथांमोना जेरैबायदि गोसो खालामनो लुबैदोंमोन बिदि हायामोन। नाथाय दिनै थासारिया ओरैबायदि सोलायबाय आरो जोबोद गोजोननाय मोन्दों आं दिनै बेखौ बेखेवनो मोननानै। बेवहाय माने गोबां हाजार हाजार मानसि बेवहाय फैदों। समायना रमायना बर'नि दख'ना गाननानै आर'नाइ लानानै गामसा गाननानै बे गोसोआव रंजानाय लाबोदों। आरो जों बयबो मिथिगौ जे बर'फोरनि बैसागु मोसानाया एसे आलादा रोखोमनि जायो। मानोना बर'फ्रा जाबाय आसामनि थागिबि। बेखायनो जोंनि बैसागु फोरबो फालिनाया बे मिथिंगाजों लोब्बा दङ। बिनि हा, बिनि दै, बिनि बार, बिनि दंफां लाइफां, बिनि जिब जुनार बेजों लोब्बा दङ। जों दिनै रंजादों। जोङो साननैनि उनावनो जोङो गोब्राब खामानियाव जों नांथाबगोन। बेनो जाबाय बर'फोरनि बैसागु फालिनाय। नाथाय जों अब्लाबो बैसागुखौ जिहेतु जोंनि बैसागुआ दिनै जेरैबायदि जानांगौ बिदि खालामनो हाबावाखै जोङो। बेखौ जों आरो साबसिन खालामबावनांगौ बेखौ आं खावलायगोन। जोंहा दिनैबो जेरैखि माखासे इउनिफर्मिटि गैया। जोङो बैसागुनि बेलायाव जोंनि फिरफिलि आसलथे मोनसेयानो जानांगौ। बे मोनसे जानायखौ नुवाखै। जोंहा दायो गाननाय जोमनायावसो फैबाय। थिग बिदिनो माखासे फोसाबनांगौ दङ। दा जेरै आसामनि असमियाफ्रा बैसागुखौ बिथांमोना जेरैबायदि जोबोद गोजौ लेभेलाव लांबाय जों नाथाय हायाखै। दिनै गुबुन गुबुन हादरनि मानसिफ्रा फैनानै बैसागु मोसानायखौ नुनानै बिथांमोना बिहुखौ नुनानै गोमोफैयो। आरो आंहा फोथायनाय दङ बर'फोरनि बैसागुखौ नुयोब्ला बिथांमोना बांसिन गोमोगोन। बेखायनो जोंहा बे बेलायावबो जोंनि दैदेनगिरिफ्रा मावनांगौ दङ। जोंनि आफादफ्रा मावनांगौ दङ। बे बेलायाव सरकाराबो मावनांगौ दं होननानै आं सानो। जिखियानो जाया मानो आंगोनिबो आंगो जिनाखि बैसागु फालिनाय दिनै सेथि बैसाग बेनि थाखाय आङो दुलाराय बुहुमाव थानाय बर' फिसाफोरनो गोसो गोरबोनि जायफोर गेदेर बिथांमोननो खुलुमनाय सिबिनाय आरो मान होनायखौ बावहरबाय। आरो लोगोसे जायफोर उन्दै बिथांमोननो आङो दिनै बे समावहाय 1 बैसागावनो आंनि माने अननाय आरो लोगोसे मोजां मोननाय आरो बोर सारस्रिनायखौ बावहरनानै आङो बे बैसागु रंजानाया बयनिबो जिउआव मोनसे गोदान गोसो लाबोना होफैदों। जोंनि गेजेराव मोनसे गिलु बालु सोलायनाय लाबोथों। जांख्रिखांनाय लाबोथों जोंनि गेजेराव। आबादनि बेलायावनो होन, नोङो सोलोंथाइनि बेलायावनो होन, नोङो रांखान्थिनि बेलायावनो होन, फालांगिनि बेलायावनो होन, गासैबो बेलायावनो जाहाथे मोनसे सोलायनाय लाबोयो। आं बेखौ माने इसोरनि खाथियाव आर'ज खालामदों आरो आं मिजिंथियो। जों बे साननिखौ बैसागुआव लाइमोनफोरखौ मा खावलायगोन, माबायदि बैसागुखौ फालिलांनो होनना खावलायगोन नोंथां? लाइमोनफोरनि बेलायाव मोनसे खोथाया बेनो जे गोदोआव जों नुबोदों लोंनाय जानाय जोबोद बारामोन। दिनै बियो जथेस्थ' खमायलांबाय। मानोना फोरबोखौ जोङो फोरबो हिसाबै लानांगौ। बेवहाय जोङो लोंनाय जानायनि बाथ्रा गैया। नंगौ जोंहा जेरैहाय बर'फोरनि माखासे जोंहा हारिमु होननानै बुङोब्ला बैसागुआव मोनसे बाथ्रा बुंनाय दङ जे माने माइब्रा बिदै लोंनाय बा बिदिनो माथानि बिदै लोंनाय बे रोखोम सोलियो। नाथाय बेफोरखौ गासैबो सिमायाव थानांगौ। जों बेखौ बांद्राय बाहायनाङा। मानोना फोरबोआनोसै बेखौ लानानै जोङो गावनि देहायाव अनिष्ट जानाय, हारिया माबा मोनसे गाज्रि हरना मोननाय, गोसोआव मोनसे माबा मोनसे दाग थानाय सासे मानसिनियाव बे खामानिखौ जों मावनो। बेखायनो आं खावलायगोन गासैबो लाइमोनखौ जोङो जेरैबायदि बेवहाय आब्रुथि बेवहाय फालिदों। गासैबो मानसिफ्रा जोबोद आब्रुथि दङ। रावबो निसा लानानै फैयाखै आंनि नुनायाव। थिग बेबायदि जोङो फालिनांगौ। जोङो दिनै निसाखौ सोर लायो। नाथाय जोङो गासैबो सिमायाव थानांगौ। जेसेबां जौगानाय हारि जों आमेरिकानो होन, नोङो इंलेन्डआनो होन, नों रासियानो होन, जौ लोंनानै बिसोर फाग्ला बायदि जायो मालाबा समाव। नाथाय सिमा थानांगौ। जोंहाबो बे सिमाखौ लाखिनांगौ। आं नायनायाव उदालगुरि जिल्ला हिसाबै जोंहा 72 पइन्ट सामथिं गाज्रि नङा। नाथाय
बेखिनिया थोजासे नङा आरो बिटिसिनि बेलायाव आं मुंखौ बुंनो लुबैयाखै खायसे जिल्लाया एसे गाहायाव थांदों बेखौ नायोब्ला जोंहा सोलोंथाइनि बेलायाव मावनांगौ गोबां दङ आरो आं खावलायगोन बे बेलायाव जोंहा सोलोंथाइ बिफान दङ बिटिसियानो होन बा आसामानो होन बिथांमोना बिनि सायाव नायगोन आरो जोंहाबो आफाद हिसाबै नायनांगौ गोबां दङ जोङो बिनि सायाव जों बिराद सिरियास दिनै जोंहा गोदान मुं थिसननाय जाबाय नाथाय आसाम सरकारा गोबां थाखोआव लेखा हराखै बे लेखा हरनायनि बेलायावबो जोङो बावैनो दुलाराय बर' फरायसा आफाद थुनलाइ आफाद जोङो सरकारखौ जोङो लोगो हमगोन आथिखालावथ' मन्थ्रि बिदि दंब्लाबो बिथांमोना खामानि मावनो हाया जोङो सोलोंथाइ बिफाननि गोजौ बिबानगिरिफोरखौ हमनानै बिजाबा मानो सौफैयाखै बिनि सायाव जोङो बिथांमोननिफ्राय मा जाना दं बेखौ जों खबर लागोन आरो जेरावनाखि बिजाब मोनाखै बेखौ जोङो मोननो थाखाय नाजागोन एडमिसननि बेलायाव पारसेन्टखौ लानानै माखासे बेले बेजे नुजायो सरकारि बा गभर्नमेन्ट फरायसालि दिनैनि दिनाव मोनसे बाथ्राखौ नोजोर होदों जे मोननै माने एंगेलाव खारो एडमिसननि बेलायाव मोनसे जाबाय खायसे प्राइभेटखौ मोजां मोनना खारो खायसे जाबाय सरकाराव थाङो दा सरकारि फरायसालिमाफ्राव बा जौसिन गेजेरारि फरायसालिफ्राव जायफोर फरायसाफ्रा मोननांगौ आसामनि बिसोर जोबोद डिस्टार्ब मोननांगौ मानोना नोङो प्राइभेटाव थानाय माने गोबां थाखा फैसानि बाथ्रा फैयो बे प्राइभेटाव हरनो नागिरनाय जेनोखि मोनसे टेन्डेन्सि बेखौ जों होबथानो हालिया नाथाय जों मोनसे बाथ्राखौ बुंनो हायो जुदि सरकारि फरायसालिफ्राव गासैबो बेलायावनो जुदि मोजां जायोब्ला हमना ला फोरोंगिरिनि बाथ्रा नोङो माखासे इनफ्रास्ट्राक्चारनि बाथ्रा नोङो बेफोर थिग जायोब्ला निश्चय गार्जेनफ्राबो सरकारि फरायसालियाव हरनायनि गोसो जागोन नाथाय बेफोर जाहोननि इनफ्रास्ट्राक्चार मोजां जायैयाव फोरोंगिरिफ्रा जेरैबायदि नांगौ बिदि गैयैयाव मानसिफ्रा माने गोसो गैयाब्लाबो हायाब्लाबो बिसोरो प्राइभेटाव हरनो गोनां जायो बेखौ आं नुदों बेखायनो सरकारा बेवहाय दायित्व दङ जानला मोनला माने फिसफोरखौ जाहाथे प्राइभेट स्कुला बा कलेजफ्रा बिथांमोना माने बारायनानै बांसिन लानानै एडमिसन होनाय जाहाथे बे टेन्डेन्सिखौ बिथांमोना खालामा बेखौ सरकारा नोजोर होनांगोन आसामानो होन बा बिटिसिआनो होन आं बेखिनिखौ खालामो